नोंथांखौथ' मानसिफ्रा गासिबो दाउखा दन्दासो होनना बुङो बबेबा कुरानजों बबेबा गिताजों बबेबा बाइबेलजों बे सोलिगोन नामा सोरखौ राज खालामगोन नोंसोरलाय दा जिहेतु जोंनि बर'नि गेजेराव धोरोमखौ लानानै दावराव दावसि खालामगासिनो दङ जोंनि गावनि खुद बर' दैदेनगिरिफ्रानो दिनै जुदि जों बर'आ जुदि मोननै हान्जा जायोब्ला मोननै दोलो जायोब्ला सोरखौ राज खालामगोन नोंसोरलाय हो सोरखौ राज खालामगोन नोंसोरलाय दा बिनि गेजेरावनो बारग' MCLA राकेश ब्रह्म बिथाङाबो बिश्वजित दैमारिनि जितु मोनसे मन्तब्यमोन बे मन्तब्यआव सापर्ट होनानै बाथ्रा बुंदों आरो बुंदों जे जा आयेन लाबोदों बर'नि गेजेराव जोबोद मोजां आयेन लाबोदों होननानै दिनै बुंदों दानिया आं बुंनोसै रायजोआ बे हादोदा बबेबा कुरानजों बबेबा गिताजों बबेबा बाइबेलजों बे सोलिगोन नामा हादोरा रायजोआ सोलिगोन माजों संबिधान जायखौ जोंनि नियम नितिफोरखौहाय दिनै जोंनि जितु नियम कानुनफोर लिरनानै दोनजाखाबाय बिनि बायदिसो जोंनि हादोरा सोलिगोन जोंनि धोरोमा इस्लाम धोरोमा कुरानजों सोलिगोन हिन्दु धोरोमा गिताजों सोलिगोन ख्रिस्टियान धोरोमा बाइबेलजों सोलिगोन धोरोमासो धोरोमारि बिजाबजों सोलिगोन नाथाय मोनसे रायजोआ माब्लाबाबो धोरोमारि बिजाबजों सोलिनो हाया दा जों जुदि बुंनो थाङोब्ला बर'आ बर'खा धोरोमा मोनसेनिख्रुइ गोबांबो थानो हागौ दिनै हारसा असमियाफोरखौ नुदोंना नुवाखै दिनै बिसोरो मालाबा बुंफेरदों नामा दावराव खालामफेरदों नामा बिसोरखौथ' जों सिरियस नुदों नाथाय जोंनि बर'आ मानो ना सोरजोंबा बायजादों ना जोङो गावनि जाथिखौ फाननानै गावनि उदैखौ देरहोनो सानदों खैदिन देरनो खैदिन जानो दा बुंनो थाङोब्ला साननो थाङोब्ला जों दिनै जोंनि गोसोआव मोनसे सानखांनाया फैदों दिनै रन्जन दैमारिया मानो गवाखै दिनै बुंनो थाङोब्ला साननांगौ बायद' जाना फैदों दिनै BTCखौ सोरजिनायाव BTRखौ सोरजिनायाव अकल बाथौ ब्रह्मनिल' बेयाव थै गैया दिनै ख्रिस्टियानफोरनिबो थै दं बर' हारिनिनो थै दं नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ गावनि बिफाया खिना होफैनाय बायदि दिनै खालामदों आं हारसिं लाबोनाय आंनि आफाया खिना गालांनाय बेबायदि खालामदों दिनै रन्जन सारखौ मानो बख'वाखै आंनि हमदांनायाव दिनै बेसो फैबाय आंनि हमदांनायाव बेसो फैबाय जुदि बे थायोब्ला बे ओंखारोब्ला जिहेतु BTR बा BTCखौनो रन्जन सारा जुदि रुल खालामोब्ला बे आयेन कानुनखौ जोङो लाबोनो हानाय नङा खोथाया बेसो फैनानै दं दायो आरो जानो हागौ प्लान पलिसिया बेनो नाथाय नाय इसोरा सासे मानसिनो मालाबाबो बे समखौ होबाय थाया जुदि बिश्वजित दैमारिया दिनै जाबायदि बाथ्राखौ बुंदों बुंनो थाङोब्ला बिश्वजित दैमारियाथ' बेयावनो जाग्रा बेयावनो खिग्रासो नङा होमबा BPF पार्टिया गठन जानायनिफ्रायनो बियो दङमोन दायो बाथ्राफ्राव फंसे फंनै सापर्ट होयो नंगौ नाथाय बेखौनो खिना थांनाय मानसि बियो अब्ला जों बेफोरबायदि लिडारखौ जों बोरै फोथायनो बेनिखाय नांलिया बुंनो थाङोब्ला नांलिया
नेक्स्ट टाइमनिफ्राय जों बर'फ्रा बुजिदो जों जुदि खावनै जानांगौब्ला बिसोरो गावसोरनो राजत्व खालामनो थाखाय जेरावबो मासि मोननाय नङा बेफोरखौ बिसोर सिन्था खालामाखै साना हौवा बिसोरो मा खालामदों दिनै गुबुननि रावाव गोजावनानै बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दङ आरो जोंनि बर' हारिया जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला जों मोननाय साव जाय सावखौ जों मोनखादों बे सावानो जोंनियाव नांनानै जों थेर बेथेर जागोन आरो जों गसंना थानो थाखायबो जोंहा जायगा गैयि जागोन जों जुदि जायगा गैयि जायोब्ला जों मा जागोन दिनै जानो हागौ सोरबा ब्रह्म धोरोमनिया बा सोरबा बाथौ धोरोमनिया एसटि दानजाबा हामगौ होननानै सोरबाया रंजादों जानो हागौ नाथाय बे रंजानाया साननैसोल' जागोन बे रंजानाया साननैसोल' जागोन जेब्ला हसायैनो बे नियमा जागोन जोंखौ बा ख्रिस्टियानफोरखौहाय एसटिनिफ्राय बोखारगोन अब्ला जों माइनरिटियाव गोग्लैगोन बिनि उनाव बाथौआबो ब्रह्मआबो माइनरिटियावनो गोग्लैगोन आरो जों इयुनावहाय मा जागोन जों एसटिनिफ्रायनो दानलांजागोन मानोना जनसंख्याया खम जागोन अब्ला जों बर'फोर जों धोरोमखौ लानानै दिनै दावराव दावसि खालामा आरो खालामाखैबो मेनलि खालामदों होनबा जोंनि दैदेनगिरिफोर आरो आं मैयाबो बुंखादों जों जुदि मोननैनि गेजेराव मोनसेखौ लानांगौब्लाबो जों बासिया दैदेनगिरियानो सायख'गोन आरो लोगोसे राकेश ब्रह्म बिथाङाबो जिथु सापर्ट होनानै बेबायदि बाथ्रा बुंदों दायो दा आं बिथांखौ बुंनो सानो नोंथांखौथ' मानसिफ्रा गासिबो दावखा दन्दासो होनना बुङो सोरबा बोरमा सिखाव होननानै बुङो नोंथाङाथ' सासे EM जानानै थांबाय नोंथाङा मा मावनो हाखो बर' जाथिफोरनि थाखाय मा मावनानै गालांखो मा नेरसोन दोनलांखो जेबो नेरसोनानो गैया नोंसोर गावसोरनि धोन सम्पतिखौल'सो नोंसोरो बुदाङै बुथुमनानै लाबाय हारिनो जातिनो माबा मोनसेथ' मावना गालाङासै सोरनोबा थाइसे थाइनै होनायाल' पलिटिशियानफोरनि खामानि बे नङा समाज फोसाबनायाबो पलिटिशियाननि खामानि नाथाय धोरोम फोसाबनाया धोरोम गुरुफोरनि मानसिनि साल सलनफोरखौ फोसाबनाया जिउ सोलायहोनाया धोरोम गुरुफोरनि खामानि बियो सोरबा पलिटिशियाननि खामानि नङा जय बर' हारिनि